ओइ सिन थानांगौ नै उनथिं जना था जिराय जिरायलै जिरायसो बननांगोन जिराय थाबायलै आसाया वन स्टेप वन जोबाय मानसिया एक्शन बारनायखौ नायदो सुरेश जोंना माने दायो हागोन नालै आबर खारनायखौ आबर सोजाबाथाय सेसलै बेखौ बार जाबायलै बियो जिराथ' जिरायनायनिया खायलेंबो खारो शर्टखाट जोगोन आरो बेजों थांबाया बदि आबरा थिसे खासे बेस्ट किपार जेन टेनसो औ जेने तेने नाम सोरखौ मिथियोमोन ओइ आदै मेथाइ खनना होदोब्रा जियारे नाबालै खुन्थायाव नांनाय दैयो खुन्थायाव नांनाय दैबो फैलालै हाबगोन ना हाबलालै आखा गैयालै बिनो दैजि नायबो बिनाबो जुथा जानाय नुसोयो आरो दांलायदो खाबुबो माबायदि माइ फुनाय टाइमाव सान्थियानो गेबस्रा राव सान्थि हेयाव नागिरो बेफोरो थिं दलर होनानै नायफैगोन जायो न' Last. Boleh menunjukkan kubra. Sekali macam apa biar kumpul kumpul kuyu.
बे हाबाबा गैला आरो आइखौ बुथारनांगोन साबा थांबाय इसोरा जाबाय साबा Kana jualan boxing beri mendeng. Jangan ayo, jangan.